खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। आसामनि 2021-22 मायथाइनि बाजेट सेसनाव आसाम सोरखारा मोनसे गोदान वेलफेयार अफ बड'लेण्ड आफाद दानायनि बाजेट लादों आरो तामुलपुराव गोदानै डिस्ट्रिक्ट बानायनाय जागोन। NDFB ग्रेजुवेटफोरनि थाखाय रिहेबिलिटेसन पेकेज फोसावबाय आरो मोनसे इन्डिजिनास फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट गायसननायनि बाजेट आरो तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननाय बाजेट फोसावनायखौ जों रादाबाव मोनथिनो मोन्दों। ICMRनि बादिब्ला कभिड-19 नि भेक्सिन लानायनि गोहोमखौ नैथि गुथालनि समाव खननैहाय भेक्सिन मोननायनि उनावनो थैनायनि हारखौ खमायनाय नुनो मोन्दों। नीति आय'गनि डॉ. VK पौलआ बुंनाय बादिब्ला 95% दासिम थैनायनि हार, जेराव मोनसे भेक्सिन मोननाय समाव थैनायनि हार एबा जौखोन्दोआ 82% मोन होनना बिथाङा बुंदों। मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि बिथां युवराज सिंहआ आसाम मेडिकेल कलेजाव गासै 100 गोदान रोखोमनि ICUनि बैसां आरो GMCHआव गासै 50 थासो ICUनि बैसां आरो 50 ICUनि बैसांखौ शिलं मेडिकेलाव हरनाय जागोन होनना जों रादाबनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। इन्डियानि सासे पुलितजार एवार्ड मोननो हानाय बिथां दानिश सिद्दिकी मुंनि सुबुङा कान्दाहाराव जेब्ला आफगानिस्तान सिकिउरिटि फर्सजों थाफानाय समावनो बिथाङा तालिबाननि गाग्लोबनायाव बुथारजायो। बे रादाबखौ आफगानिस्तान एम्बेसाडरनिफ्राय इन्डियासिम मैया फारिद मामुनजयआ बुंदों। हादोराव आबादारि आफादनिसिम मोनसे मिजिं एबा सिमां, जेराव आसामनि लेमनफोरखौ इन्टारनेशनेल मार्केटआव लाबोनायनि। सेथि खेबनि थाखाय कारजि नारें एबा लेमनखौ 1200 केजि चिरांनिफ्राय लन्दनसिम अख्रां लामाजों एबा अख्रां दिङाजों हरनाय जाबाय। रायजोनि आबादारि आफाद एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ गामियारि रांखान्थि हालसालखौ गोख्रों खालामनो नाजागासिनो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल आसनि मावख'आव विल्सन हांसदआ बिथांखौ मान बावदों। गसाइगाव कक्राझार अक्ट' 16/7/2021 मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल आसनि मावख'आव आसनि बानजायनायाव मैया 3 नं श्रीरामपुर बियाबनि नमिनेटेड MCLA विल्सन हांसदआ बिथाङा थांनाय 15 जुलाइआव BTCनि आरबान डेभेलपमेन्ट सिट एन्ड IT बिफाननि EM बिबान मोनो। मख'नो गोनांदि बिथां विल्सन हांसदआ बे बिबानखौ मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनिसिम गोजोननायजों लोगोसे हामलायथि बावो आरो फैबाय थानाय समफोराव बे बिफानाव थानानै रायजो राजानि गाहाम मावनो नाजालांगोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। BTR गोरोबथायाव थानाय मिरु सोरखारा मावफुंनो गोनां दफाफोरखौ इयुनाव गोख्रों आरो गोख्रैयै आबुङै मावफुंनांगौनि थांखि आरो नोजोरजों मैया 16 जुलाइ 2021 खालाराव भारत सोरखारनि नखर बिफाननि सा-सानजानि उफ्रा नेहाथारि मानिजाथाव मुस्रि पियुष गयेल आरो सा-सानजानि नखर बिफाननि बोसोनगिरि मानिजाथाव मुस्रि AK मिश्रा बिथांमोनखौ नखर बिफाननि नर्थ ब्लक, गोदान दिल्लीयाव मिरु एबसुनि दोलोसे दैदेनगिरिफोर फारियै आफादगिरि मुस्रि दिपेन बर', बोसोनगिरि मुस्रि खुंख्रा स्वर्गियारी, लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि मुस्रि खनीन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि कास्तम बसुमतारी बिथांमोनहा जथायै गोथौ आरो गुवारै सावरायो आरो गोसोखांलाय गथायनाय जायो। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, GK, कारेन्ट एफेयार्स आरो सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।